Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय आरो बयनिसिमबो गुड इभिनिं ओमफ्राय जोङो दा नै स्टाडि टाइम नालाय लोगोफोर माने गाइखेर एरि लोंखांबाय एरिखांबाय ओमफ्राय नै दा जोङो फरायनायखौ स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर फिसाजोना स्कुल खुलिथ'वाखै ओमफ्राय फिसालाना खुलिगासिनो आरोना लोगोफोर माने क्लासा सोलिगासिनो दङ थ' दिनैनि भिडिअ नोंथांमोनजों आङो मा शेयार खालामलांनो हायो बेखौनो नोंथांमोना नायलां आरोना आरो भिडिअ सोरबाफोर गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर बेबायदिनो आङो गोदान सानफ्रोमबो माने भिडिअस होबाय थाखायो नोंथांमोनाबो माने सोरबाफोर बरिं मोनोब्ला नायनो हागोन आरोना लोगोफोर अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर दिनै आं बिराद मेंबाय माने बहुद थांलाय फैलाय जादों आरोना लोगोफोर खननै खनब्रै खनबा सयबार सातबार आठबार जादों आरोना लोगोफोर माने थांलाय फैलाय आरोना आंनि स्करपिअ'जोंनो मेंनाय मोन्दों दा माने दुगैनानै फ्रेश मोनबाय आरोना एसे रेस्ट मोनबाय दसे रेस्ट लानानै नै दा ग्रोब बिमानि डिउटिया बेनो आरोना लोगोफोर उफाय गैया फिसाफोरखौ मोजां खालामलांनायानो बिमाफोरनि बा पेरेन्टसफोरनि दायथ' नङा होनब्ला बेखायनो आङो दा माने टाइम बायदि फिसाफोरजों थाथ'लायबाय आरोना लोगोफोर दसे फिसाफोरजों थाथ'नोसै ओमफ्राय थुमथाम संनाय खावनाय थिग बिदिनो आरोना लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअ नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बेखौनो नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर मा आखल जाखो मामि आयै फिसाया मा आखल नायदो नै लोगोफोर हाबाब नों बय नङालै मा गार्लसो बोरैबा जागोन सना फेलथिंबोगोन ना गाहायाव गोग्लैबोगोन मा आखललाय बेलाय लेखा फरायनो लानाया दे मोजाङै फरायनांगौ ना मामा क्लास 1 मोनबाय फरायनोसै सिगाङाव अ आसो फरायनांसिगौ मानो होनब्ला नोंहा MIL मोनबाय बर' साबजेक्ट आरो MIL बर' साबजेक्ट दानियाहा बिमानि डिउटिया नैबे आरोना जोंहा बर' साबजेक्ट मोनबाय फिसाजोआ थ' नैबे अ आखौनो सिगाङाव फोरोंग्रोखानांसिगोन आरोना मानो होनबा मोनाखैमोन नालाय लोगोफोर दानिया बे बर' साबजेक्ट मोनबाय आरो हिन्दीबो मोनबाय आरोना लोगोफोर हिन्दीबो मोनफाखाबाय नै हिन्दी प्लास बर' साबजेक्ट मोनबाय जिहेतु एसे मोजाङैनो थख' फोरोंखानांसिगोन आरोना जाहाथे माने कनफिउस जाया बेखायनो आङो सिगाङाव माने बर'खौनो फोरोंग्रोनोसै आरोना लोगोफोर एसे ओमफ्राय हिन्दी आरो बर' एसेब्लाबो बेलेग जायो थ' बेखायनो आङो बर'खौ फोरोंग्रोनोसै आरोना मोजाङै थ' नै लिरनो लादों आरोना लोगोफोर माने अ आखौथ' बियो हाखाबाय आरोना अब्लाबो माने आङो बेखौ मा बुङो बैखौ मा बुङो माने उल्थां फाल्थां फोरोंलाबाय थानोसै आरोना लोगोफोर जाहाथे इजि जायो अ आ इ इ उ उ रि ए ऐ ओ औ अ आ इ इ उ उ रि ए ऐ ओ औ रिया बबे रिया नैबे औवा बबे औवा बे औवा बबे औवा ए इया बबे स' लोगोफोर माने फरायनोथ' हादों नै बेखौ फरायनो हाबाय आरोना अ आ इ इ थ' आङो सिनायहोनो माने मिक्सआव सिनायनो हायो ना हाया आरोना लोगोफोर आङो नोंखौ सोंसै मा दे नोङो मोजाङै ध्यान खालामनानै बुं दे रिया बबे इया बबे येस औवा बबे हा औ औवा बबे न' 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 औवा बबे औवा येस औ ओमफ्राय आया बबे आया ओआलाय बबे ओआ उआलाय उ येस इयालाय इ येस उ येस ओइ येस and इ बेसो इ जाबाय दे नेक्स्ट आया बबेखौ आ होनो औवा बबे औवा होनबा मानो अखौ थुखोनो औ थाल लानांगौ आं नोंनाव अखौ सोङाखै जेबो सोङाखै आं नोंनाव औखौसो सोंदोंमोन आं दहायो दहाय सोंखांबायना इया बबे ओमफ्राय उआ बबे लेफ्ट हेन्डजों नङा राइट हेन्डजोंसो ओमफ्राय औवा बबे ओआलाय बबे
이. 이. 우. 막 예스만 거. 우. 네. 우. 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 जाबाय दे फरायदे खनसे फराय दे O A I I U U ri E I O O O A I I U U ri E I O O O A I I U U ri That's आखाइ स्पिड रोजाबाय O A I I U U ri E I O O दे अ आ फरायदो दे हायना हाया O A बोरो आं मिथिनानै बुंनो हायो O A I I U U ri E I O O O A I I U U ri E I O O O A I I U U ri E I O O Very good mama मोजां फरायदे सना दे जिउ दे माइनाव खि ओमफ्राय नैबे poem नैबे खन्थाइ आरोना नैबे आइया आंखौ राया आं फरायनो हायो दे फरायदे मोजां आखाइ थुदे जोंहा बेखौ मोखासथ' हाबाय माने आं फोरोंदोंमोन आरोना ओमफ्राय दा माने आखरफोरखौथ' बियो सिनायजोबाखै थेवबो आसि थुनानै फरायनो रोंबाय आरोना लोगोफोर दे फरायनानै हो आइया आंखौ राया आइया आंखौ राया गोसोआव दायो आं थि थि उरिजों गेलेयो सारि सारि ओइ मा नागिरदों आबै मैगं नागिरदों फिसौ ओमफ्रायहाय मोनसे poem दंबावो माने अखाफोर आरोना दे अखाफोर दे फरायदे अखाफोर बिजि खान्दा लाबो बिजि खान्दाखौ मानो सिरि गिजि फुथेनो सिरि गिजिखौ मानो बैसोरानो गानहोनो बैसोराखौ मानो दैसालियाव फानहैनो अके जाबाय आरो अखाफोर बिजि खान्दा लाबो बिजि खान्दाखौ मानो सिरि गिजि सुथेनो सिरि गिजिखौ मानो मैसोराङानो गानहोनो मैसोराङाखौ मानो हाथाइसालियाव फानहैनो लोगोफोर माने मोननै poem माने आङो फोरोंदोंमोन नालाय बियो बेखौ गोसोआव लादों आरोना लोगोफोर आखरफोरखौथ' सिनायजोबखायाखै माने दासो स्टार्ट जाहांखादों आरोना फरायनाया अ आखौ दिनैसो आङो उल्थां फाल्थां सोंदों आरोना लोगोफोर माने एसे नांबावगौ आरोना मोजां जानो थाखाय माने क्लियार जाथ'वाखै दिनै एसे गाबोन एसे बिदि फोरोंदावसो बियो हागोन आरोना लोगोफोर माने रिडिंथ' होनो हाबाय ओमफ्राय बे मिक्सआव एसे आन्दायनो नागिरो आरोना उल्थां फाल्थाङाव थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दिनैनि भिडिअआ माने स्टाडि टाइमबो आङो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना लोगोफोर माने खायसे खायसेया साननो हागौ बेफोरखौनो ब्लग भिडिअ बानायो बिदि साननो हागौ थ' माने बेफोर माने आंनि थाखायबो मेम'रि हिसाबै थाथोंसै बे हिसाबैनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना स्टाडि टाइमबो नालाय ओमफ्राय नोंथांमोना जायफोर गाज्रि मोनो बेफोरबायदि भिडिअ होनायनि थाखाय खायसे खायसेया सुखुवाना देखायदों मादों बेफोरबायदि सानो थ' बिदि नङा आरोना लोगोफोर माने फरायनायजों लोगोसे माने आङो ब्लग भिडिअ बानायबाय गाज्रि मोनग्राफोरा गाज्रि मोनथोंसै माथो खालामबावनो नङा होमबा लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय